मैया सानसेनि सिगां दाखालि सारिलागर कारणे संग्राम करनाय जुदि किहर कारणे करिसिल सारिलागर कारणे संग्राम करनाय जुदि किहर कारणे करिसिल बिटिसिनि डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथाङा बारग' एनडिपिनि सोमावसारनायखौ 4 लाख रांनि थाखाय सोमावसारदों होननानै बुंनाय मोनसे बिबुंथिखौ लानानै दिनै बारग' एनडिपिफोरा जेसेबांखिनि दङ गासैबो दुखु मोनदों रागा जोंदों आरो लाजिदों बिनि थाखायनो दिनै जोङो प्रसेसन खालामदों धरना जों लादों गोविंद बसुमतारीनि एगेन्स्टआव बिथाङा गावनि बिबुंथिखौ बोखांना लाफाफिननांगौ आरो जों मुसुखा बनायना लाबोदों गोविंदखौ जों सानै बनायदों सानैखौबो जों सावगोन दिनैनि हाबाफारिखौ जों बिनि थाखाय लादों जे जोंनि 34 बोसोर संग्राम खालामनायखौ गोविंद बसुमतारीया मेलेम गैयि बिबुंथि होनानै 4 लाखजों रुजुनायनि थाखाय बारग' एनडिपिफोरा रागा जोंनानै दिनै बे धरनाखौ लादों। नाम्बार 1 आं मोनसे बाथ्रा बुंगोन जों दुखु मोनदों जों रागा जोंदों जों लाजिदों मानो दुखु मोनदों 34 बोसोर एनडिपिनि गिख्रंथाव हाथियारनि संग्रामाव गोबां बिर जोहोलावजोफोरा जिउ बावबाय जाय मानसिफोरा खुनु सार्थ गैयाजासे गावनिखौ सानाजासे बर'आ जाहाथे जेन रैखा मोनो बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो बर'नि राव थुनलाइ जारिमिना जाहाथे जेन रैखा जायो बिनि थाखाय बिथांमोना जेबो सार्थ गैयाजासे गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोन मुंख्लंफोरखौ दिनै गोविंद बसुमतारीया गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै बे समाव बिथाङा बावनायखौ जोङो दुखु मोनदों 2 नाम्बाराव जोङो रागा जोंदों बेबायदि मेलेम गैयि सासे दैदेनगिरिया एनडिपिखौ दैदेनबाय थादोंमोन दिनै मिथिनानै जों रागा जोंदों बिथाङा बेबायदि गोसोनि मानसि जों बै समाव मोनथियामोन मानोना बियो सासे एनडिपिनि दैदेनगिरिमोन बेखौ मोनथिनानै जों रागा जोंदों आरो जों लाजिदों मानो लाजिदों बिथाङा एनडिपिया खमैब्लाबो खौसेयै 22 बोसोरनि बारा नांदों जाय समाव बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि जानानै आफादखौ दैदेनदोंमोन एनडिपिखौ दैदेनदोंमोन बेबायदि दैदेनगिरिजों जों दैदेनजादोंमोन बेखौ दिनै मोनथिनानै जों लाजिदों आरो बेयावखायनो दिनैनि बे खुंख्रिसारनाय हाबाफारि गोविंद बसुमतारीनि मुर्ति सावनाय हाबाफारिखौ दिनै जों लादों बिथाङा थाबैनो जि बिबुंथि होदों बारग' एनडिपिफोरा 4 लाखनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन बेखौ बोखांना लायागौमानि बारग' एनडिपिफोरा बे संग्रामखौ लांबायानो थागोन दिनै बिथाङा मानो 4 लाख होननानै बुंबाय थादों जोंनो भारत सरकार आरो आसाम सरकार बिटिसि सरकार मोनथामजों ज' नांनानै ना मानानै मिथिया खिन्थु जोंनो माखासे समनि सिगां एफडि फिक्स डिपजिट सार्टिफिकेट मोनसे जोंनो होदों बे सार्टिफिकेटआव दिनै थाइसेबो फैसा गैया लिरनायाल' 4 लाख दङ बेयाव थाइसेबो फैसा गैया दिनै माखौ दिनै गोविंद बसुमतारीया 4 लाख मोनबाय होननानै बुंबाय थादों मोनाखै जों 4 लाखखौबो जास्ट जोंखौ पुतला बायदि एफडि सार्टिफिकेटखौल' जोंनो होदों अब्ला मबे जुक्तिजों बुंदों गोविंद बसुमतारी नोंथाङा दिनै 4 लाख मोनबाय होननानै बुंदों आरो बे 4 लाखखौ दिनै बारग' एनडिपिफोरा मिस इउज खालामदों होननानै नोंथाङा मानिफ्राय बुंदों मोनाखै जोङो बहा मोनदों जोंनो एफडि माने ब्लेंक सार्टिफिकेटखौल'सो होदों नोंथाङा बेखौबो मोनथिया नामा थांनाय बाराव जेब्ला होदों 1265 ना बेसेबांबा आं एक्जेक्ट फिगारखौ गोसोआव गैलिया बेबायदि बारग' एनडिपिफोरा बे ब्लेंक एफडिखौ मोनदों दिनैसिम बेयाव फैसा गैया बेंकआ बेयाव दिनै लन होआ जेब्ला बेंकआव थाङो अब्ला बिथांमोना बुंदों बेखौलाय जोंबो होनो हायो जोंनि बेंकनिफ्रायबो होनो हायो बिनि एगेन्स्टआव जों बोरै नोंथांमोननो लन होनो बेबायदि होननानै बेंकआ बुंदों बेखौनो दिनै गोविंद बसुमतारीया 4 लाख मोनबाय होननानै बुंबा जागोन नामा गुदि गैया बिजौ गैया जेबो नायबिजिरनाय गैया मिडियानि सिगाङाव जानला मानला बिदि बुंबा जागोन नामा दिनै बेबायदि साना हौवा बुंनायनि थाखायनो जों दुखु मोनदों मानो दिनै नों बायदि दैदेनगिरिनि एगेन्स्टआव मुसुखा लानानै नोंनि एगेन्स्टआव प्ले कार्ड लानानै दिनै जों होस्रिखावनो गोनां जादों गोविंद बसुमतारी नोंथाङा सिन्था खालाम दिनैबो बारग' एनडिपिफोरा गोथाङै दङ आरो जोंनि जारिमिनखौ जों जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन जाहाथे जों इयुन फारिया इयुन जोलैया मोनथियो एनडिपिया बर' जाथिनि थाखाय मा खालामदोंमोन आरो जोंनि सिमाङा मामोन बे सिमाङा बोरै थेर बेथेर जाफैदों दिनैसिम जों बबे खलबहालागि मोनफैखो बेखौ दिनै जों गोथाङै लाखिनो बारग' एनडिपिफोरा दिनैसिमबो दङ आरो बिथाङा एनडिपिनि केडारनि दाय होनना बुंदों दिनै मानो दाय गैया जानो बिटिसिआव बिथाङा डिपुटि चिफ जानानै दङ उदालगुरि समस्तिनि बिथाङा एमएलए जानानै दङ समस्तियाव उदालगुरि समस्तियाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बे रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ सुबुंनि बियो थान्दै जायो
बे रिप्रेजेन्टेटिभनि कनस्टिटिउन्सियाव समस्तियाव जुदि माबा मोनसे जायोबा बिनि दायित्व एमएलए नि जायो थिग बेबायदिनो बिथाङा डिपुटि चिफ दिनै बिटिसिनि बारग' एनडिपिनिल' नङा बिथांनि दायित्वआ समस्त दिनै बर' हारिजों लोगोसे जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दिनै बिटिसिआव दङ बे गासै हारिनि बे मोनब्रै जिल्लानि दायित्वआ दिनै गबिन्द बसुमतारिनियाव दङ अब्ला दिनै बारग' एनडिपिफोरनि न'आव दिनै अर जोंनिया न' बां गैया बिनि दायित्व नंगौना नङा मानो जों बिनि दायित्व होननानै बुंदों मानो दिनै जों सोरखारनि दायित्व होननानै बुंदों खारन जों संग्राम खालामदोंमोन बेवहाय दिनै जों बुंदों बिथांमोननि दायित्व दिनै बिथाङा बुंबा जागोन नामा बिबान एंग्लायनो नागिरबा जागोन नामा दिनै जों बिथांजों दैदेनजानाय फेक्सननि सोद्रोमाफोर नङा हाजार जन दिनै जोङो गबिन्दआ जायखौ दैदेनबोनाय बेनि थाखायनो दिनै एनडिपिनि गोलाव समनि संग्रामा जेबो फिथाइ थायाखै होननानै जों बुंनांगोन गोबां बर' रायजो राजाफोरा बुख्रुब जादों गोबां दुखु लादों इसेबां गोलाव जोंखौ अनसायदों थेवब्लाबो दिनै जों बर' जाथिनो दाथियै माबा मोनसे जोङो फैनो हायाखै जि बुस्थुखौ मोनोब्ला बर'फोरा बर' बायदियै थांना थानो हागोन मोनफ्रोम न'खरा मोनसे सान्तियाव थानो हागोन बेबायदि एकर्डखौ एनडिपिआ लाबोनो हायैनि गुबै कारनाव दिनै नुबाय गबिन्द बसुमतारी बिथांमोन बायदि दैदेनगिरि थानायखायनो एनडिपिनि गोलाव सम पृथिबियाव नुजानाय मोनसे सोमावसारनायाबो जिर' जानानै फैबाय गमामायैनो एनडिएफबिफोरा हसायैनो 4 लाख रांनि थाखायनो 7 बोसोर नांमारदोंमोन नामा बिथांनि सोंथि बायदिब्ला नोंथांमोनाव सोंथि खालामदों बिथाङा जोंखौ बिथाङा सोंदों एन्सार हो 4 लाखनि थाखाय नांदोंना नाङाखैमोन गबिन्द बसुमतारी नोंखौ दिनै बुंदों बे जोंनि एन्सार नोंथाङा बावबाय जानो हागौ जों बारग' एनडिपिफोरा बावगाराखै जाब्रां सारा दिनै मुं जादों बैथि सारा दिनै जिउ बावदों बिथांमोना न'खराव दिनै गोबां माहाजोनमोन बे 4 लाखआ मालाबानो बिथांमोननि न'आव दङ बिथांमोना दिनै 4 लाखनि थाखायबा नांदोंमोनब्ला दिनै संग्रामाव थांनाय नङामोन गावनि जिउखौ बावनाय नङामोन गबिन्द बसुमतारी नोंथाङा जुदि बावदोंब्ला बै मुंख्लंफोरनि न'खराव हाबनानै नायथां बिथांमोनखौ गोसोखां जेबो सार्थ गैयाजासे बर'खौ अकल बुहुमाव गोमालांनायनिखौ गिख्रंनानै बुहुमाव जाहाथे जों बर' माहारिया थेर बेथेर जाया जोंनि राव हारिमुवा गोमालाङा बिनि थाखाय एनडिपिआ संग्राम खालामदोंमोन आरो हाजार जन मुंख्लं जालांदों दिनै गबिन्द बसुमतारीया जोंनो फिननाय बिदों बेनो फिननाया गबिन्द बसुमतारी नोंथाङा खोनासं जों दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन बर'नि हाया जाहाथे जों रैखा जायो बर'नि राव हारिमुवा जाहाथे जों रैखा जायो जोंबो गुबुन जौगानाय बायदि बर'फोराबो बुहुमनि बिखायाव जाहाथे जों मान सन्मानजों थांनानै थानो हायो बिनि थाखायसो गबिन्द बसुमतारी एनडिपिआ संग्राम खालामदोंमोन नों इसिबां गोलाव एनडिपिनि दैदेनगिरि जानानै बेसांखिनिखौ मिथियाब्ला दिनै जोंखौ नोंथाङा जुनियर साननो हागौ नोंथाङा जोंखौ जुनियर बुंनो हागौ थेवब्लाबो दिनै जों मोनथिदों जारिमिनखौ नायफाफिननानै बेनो फिननाया दिनै एनडिपिआ 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन गबिन्द बसुमतारी एनडिपिआ बर' जाथिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव गुबुन जौगानाय हारिफोर बायदि थांनानै थानो हायो गावनि हायाव गावनि राव हारिमुजों बेनि थाखायसो एनडिपिआ संग्राम खालामदोंमोन साननो बायद' जादों नाथाय जों क्लियार एनडिपिआ दिनै 4 लाखनि थाखाय संग्राम खालामाखैमोन बेबायदि दैदेनगिरिनि थानायनि थाखायनो गबिन्द बसुमतारी बायदिया दैदेनगिरि जाना थानायनि थाखायनो दिनै एनडिपिनि गोलाव समनि संग्रामा जेबो फिथाइ थायाखै होननानै जों बुंनांगोन गोबां बर' रायजो राजाफोरा बुख्रुब जादों गोबां दुखु लादों इसेबां गोलाव जोंखौ अनसायदों थेवब्लाबो दिनै जों बर' जाथिनो दाथियै माबा मोनसे जोङो फैनो हायाखै जि बुस्थुखौ मोनोब्ला बर'फोरा बर' बायदियै थांना थानो हागोन मोनफ्रोम न'खरा मोनसे सान्तियाव थानो हागोन बेबायदि एकर्डखौ एनडिपिआ लाबोनो हायैनि गुबै कारनाव दिनै नुबाय गबिन्द बसुमतारी बिथांमोन बायदि दैदेनगिरि थानायखायनो एनडिपिनि गोलाव सम पृथिबियाव नुजानाय मोनसे सोमावसारनायाबो जिर' जानानै फैबाय गमामायैनो एनडिएफबिफोरा हसायैनो 4 लाख रांनि थाखायनो 7 बोसोर नांमारदोंमोन नामा बिथांनि सोंथि बायदिब्ला नोंथांमोनाव सोंथि खालामदों बिथाङा जोंखौ बिथाङा सोंदों एन्सार हो 4 लाखनि थाखाय नांदोंना नाङाखैमोन गबिन्द बसुमतारी नोंखौ दिनै बुंदों बे जोंनि एन्सार नोंथाङा बावबाय जानो हागौ जों बारग' एनडिपिफोरा बावगाराखै जाब्रां सारा दिनै मुं जादों बैथि सारा दिनै जिउ बावदों बिथांमोना न'खराव दिनै गोबां माहाजोनमोन बे 4 लाखआ मालाबानो बिथांमोननि न'आव दङ बिथांमोना दिनै 4 लाखनि थाखायबा नांदोंमोनब्ला दिनै संग्रामाव थांनाय नङामोन गावनि जिउखौ बावनाय नङामोन गबिन्द बसुमतारी नोंथाङा जुदि बावदोंब्ला बै मुंख्लंफोरनि न'खराव हाबनानै नायथां बिथांमोनखौ गोसोखां जेबो सार्थ गैयाजासे बर'खौ अकल बुहुमाव गोमालांनायनिखौ गिख्रंनानै बुहुमाव जाहाथे जों बर' माहारिया थेर बेथेर जाया जोंनि राव हारिमुवा गोमालाङा बिनि थाखाय एनडिपिआ गोलाव सम नोंथांमोना संग्राम खालामबाय गबिन्द बसुमतारी बिथांजों मोनसे समाव ज'हैनो दैदेनबोबाय आरो बिटिआर एकर्डआवबो नोंथांमोना ज'हैनो खालामबाय दिनै बिथाङा 4 लाखनि थाखाय एनडिपिफ्रा संग्राम खालामदोंमोन होननानै बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों बिथाङा नंगौ थांनाय 18 अक्ट'बराव गबिन्द बसुमतारी बिथाङा जिबायदि मोनसे स्टेटमेन्ट हगारदोंमोन बे स्टेटमेन्टआ साफ्रोमबो एक्स एनडिएफबि लिडार केडार साफ्रोमबोनि बिखा बिख्लोखौ सोमावग्लुंहोदोंमोन मानो होननानै बुङोब्ला एनडिएफबिआ 4 लाखनि थाखायसो सोमावसारदोंमोननो
दा थांनाय 34 बोसोर हाथियार लानानै सोमावसारबाय गबिन्द बसुमतारी बिथाङा एनडिएफबिनि 15 जन 20 जन केडार बा वार्कारफोरखौ लानानै गामि गामि मोबिलाइजेसन पलिटिकेल क्लास मोबिलाइज खालामोमोन गामिनि रायजो राजाखौ बुंथिङोमोन बिथांखौ 15 जन 20 जन सिकिउरिटि होयोमोन बै समाव बुङोमोन बिथाङा बर' हाखौ उदां खालामनो हायागौमानि बा बर'नि उदांस्रिखौ लाबोनो हायागौमानि बर' हाखौ जों मोनफिनागौमानि जों सोमावसारगोन जेब्लासिम जों मोना अब्लासिमहालागै जों कमप्रमाइज जाया बिथाङा ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङोमोन लेट आस डाइ फर बर' नेशन बाट लेट नट बर' नेशन डाइ फर आस बेफोर बाथ्राखौ लानानै जोंनि सांग्रां एनडिएफबिनि मावथि लोगोफ्रा बिथांखौ हेभि सिकिउरिटि होनानै रायजोनि गेजेराव गिदिंहोनानै बैफोर बाथ्राखौ बुंहोदोंमोन दा बै बिथांखौ बेबायदि बुंबाय थानाय गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानायखौ नोजोर होनानै जोंनि सेंग्राफ्रा बिथांखौ सिकिउरिटि होयै होयैनो दिनै मुंख्लं जालांबाय दिनै थांनाय 34 बोसोराव 2000निबो बारा एनडिएफबिनि मावथि सोद्रोमाया जिउ बावलांबाय दिनै खौलानिफ्राय आरम्भ खालामनानै जाब्रां बोहैथि मेरगादायना दिनै मोजां एनडिएफबिनि मावथिफ्रा दिनै जिउ बावलांबाय नाथाय बिथांमोना 4 लाखनि थाखाय मावाखैमोन बा जिउ बावाखैमोन दिनै एनडिएफबिनि संबिजिराव 4 लाखनि थाखाय सोमावसारदों होननाय बेबायदि लिरनाय गैया टु लिबारेट दा बर'लेण्ड उइथ आर्म स्ट्रागल बिदि होननायसो लिरनाय दङ आरो बे बाथ्राखौ बिथा खालामनायनि बिथाङा रायजो 34 बोसोर फोसावबोदोंमोन आरो बिथांखौ सिकिउरिटि होयैनो दिनै एनडिएफबिनि मावथिफ्रा मुंख्लं जालांबाय दिनै बैफोर बाथ्राखौ बिथाङा दिनै बावलांबाय दिनै बिथाङा दाख्लै जेरैबायदि खोथा बुंदोंमोन बे जोंखौ जोंनि बिखा बिख्लोखौ सोमावग्लुंहोदों 4 लाखनि थाखायसो दिनै सोमावसारदों 4 लाखा मात्र थांनाय 27 जानुवारि 2020आव भारत सरकारजों जेब्ला सुक्ति जादोंमोन 3थि एकर्ड बे एकर्डआव जाबसिनना होजानाय जास्टल' नाथाय एनडिएफबिनि संबिजिराव लिरना होनाय गैया 4 लाखनि थाखाय सोमावसारगोन होननाय दिनै बैफोर बाथ्राखौ गबिन्द बसुमतारीया बावजोब्बाय दिनै मा साहसजों मा गोसोजों मा बिख्लोजों बिथाङा बुंनो हाखो दिनै साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफ्रा दिनै सोमोनांनो गोनां जादों बिथांनि बुंनाय रावाव बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरदों बिथाङा थांनाय समखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा दा बुंदों दिनै बिथांनि बुंनाय रावा मुंख्लंफोरखौ असमान होनाय जादों आरो एक्स एनडिएफबिफोरखौ असमान होनाय जादों बेखौ जों साननांगोन बुंनांगोन दायो बिथाङा गादि मोननाय लोगो लोगो पावार मोननाय लोगो लोगो थांनाय 34 बोसोरनि एनडिएफबिनि सोमावसारनायखौ दिनै बावजोब्बाय गासिबो 2000नि 2500 दिनै मुंख्लं जालांनायखौ दिनै बावजोब्बाय दायो एक्स एनडिएफबिफ्रा जिबायदि अबस्थायाव दङ जानो लोंनो गैया सुख गैया गावनि गथ' गथाय फोरोंनायनि सुबिदा गैया सरकारनिफ्राय फिक्स डिप'जिटसो होजानो गोनां जाहैदों बेखौ थाखाखौबो दिनै दांनो मोनाखै दिनै बेफोर गासै बाथ्राखौ बावजोब्बाय पावार मोननाय लोगो लोगो दिनै बे बाथ्राखौ बुंनायखौ जों नायोब्ला बिथाङा सासे पावार हांगार गादि लुबैसुलासो होननानै जों दिनै बुंनांगोन बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरबावगोन दिनैनि बे मुसुखा सावनायनि हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बिथाङा गावनि बुंनाय रावखौ दैखांना लाफिनो आरो एक्स एनडिएफबिफोरनि खाथियाव जाहाथे बिथाङा निमाहा बियो बे आंनि बिथांनिसिम इनफरमेसन हरनाय 4 लाख रांखौ एनडिएफबिफोरा गाज्रि खामानियाव बाहायदोंमोन 4 लाख रांखौ दांनोनो मोनाखै माबोरै गाज्रियाव बाहायदों होननानै बुंनो हाखो बिथाङा दिनै एफडि फिक्स डिप'जिटसो खालामना होदों बे थाखाखौ दांनोनो मोनाखै अब्ला बोरैहाय गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै एक्स एनडिएफबिखौ बिथाङा बुंनो हाखो मा गोसोजों मा बिख्लोजों बुंनो हाखो बिथांनो आं कुइसन होनो बिथाङा जुदि 4 लाख थाखाखौ चेक होनानै दिनै होनानै गाबोननिफ्रायनो जुदि दांनो मोनोमोनब्ला जुदि बाहायनो मोनोमोनब्ला बुंनो हागौमोन नाथाय बेबो दिनै फिक्स डिप'जिट जानानै दङ होदों थांनाय समाव 1200नि बारा जननो एफडि हिसाबै होना होदों फिक्स डिप'जिट खालामना होदों नाथाय बे थाखाखौ केस होआखै बेखौ आङो रावखौबो दुसि हरनो थाङा बिथांनि जितु एक्टिभिटिस बिथांनि जितु मेन्टेलिटि बिथाङा गावनि इस्सा जानानै बुंदों होननानै आं बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा सरकारनि बान्दा जाना थाबाय थांनाय 34 बोसोर गाव सोमावसारबोनाय हाजार बर' सेंग्राफोरखौ लानानै आइजोफोरखौ लानानै सोमावसारनाय बैफोर संग्रामनि समखौ बिथाङा बावजोब्बाय दायो पावार आरो गादि मोननाय लोगो लोगोनो बावनानै सरकारनि बान्दा जानानै बियो इस्सा मथे गावनि माने गोसो मथे बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोन्दों आरो आं दिनै बुंगोन बिथांनि थारा जबाय बिथाङा मेन्टेल हस्पिटाल थाहैनो समायबाय दायो बे बाथ्राखौसो जों दिनै बुंनांगोन दुखुनि बाथ्रा दिनै गबिन्द बसुमतारी मोननि दैदेननायावनो
जों दिनैहाय एनडिएफबिआ गोलाव सम संग्राम खालामनानै 34 बोसोर गोलाव संग्राम खालामनानै दाख्लै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों सान्थि सुक्ति खालामबाय बिनि उनाव जोङो जेसेबांनिखि जोंहा हाथियार दंमोन बेखौ जोङो गभर्नमेन्टनो गथायनानै होजोबबाय दा बिनि उनावहाय जोङो बयबो एक्स एनडिएफबिफ्रा गावबागाव न'आव थानो हमबाय दुखुनि बाथ्रा बिनि बे एकर्डनि गेजेरजों एनडिएफबिफोरनो थांना थानो थाखाय 4 लाख थाखाखै जोंनो होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनैसिम बे रांखौ जों दिनै मोननो हानाय जायाखै मानोना बे रांफ्रा आसाम सरकारनि आखायावनो दङ बेंकआवनो दङ बेयो फिक्स डिप'जिट 3 बोसोरनि थाखाय फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदों नाथाय बेखौ जायनिखि लन हिसाबै लागोन बिथांमोना लन हिसाबै मोनगोन बेखौ गभर्नमेन्टआ जोंखौ बुंदों खिन्थु बे खोथाखौ लानानै दाख्लैबावै जाहा गबिन्द बसुमतारी बिथाङा जोंखौ मा होननानै बुंदों 4 लाखनि थाखायसो आखायाव हाथियार हमदोंमोन होननानै बुंदों खिन्थु बे खोथायाथ' नंखाय दिनै 4 लाखनि थाखायनो जुदि जोंखौ बर' सेंग्राफोरखौ आखायाव हाथियार लाहोदोंमोनब्ला दिनै बर'फोरा बे 4 लाखनि थाखाय मानो थैखो 34 बोसोर मानो दावहा नांनो गोनां जाखो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा दिनै बुजिनाया मोजां दिनै गावनि बे संग्राम दैदेननायावनो गोबां बर' आइजोफ्रा जिनाहारि जानांदों आर्मि मिलिटारिजों टर्चार मोननांदों गोबां बर' सेंग्राफ्रा जेल जानांदों दिनैसिमबो बे एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा माखासे समस्याफ्रा समाधान जायाखै खिन्थु बिथाङा समाधान जाबाय होननानै बुंदों बोरै समाधान जाखो बे सान्थि सुक्ति मोनबा दिनैहाय रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बर' सेंग्राफ्रा दिनै मानो जेल जानो गोनां जाखो आरो गोबां सेंग्राफ्रा हाइनेस आरो नन हाइनेसआव गोलैनानै मानो केसाव मानो थानो गोनां जाखो दासिमबो जोङो दिनैहाय मास मोनसेयावनो खेबनै गाहाम जोङो कर्टआव थांना हाजिर जानो गोनां जायो जोंहा थाखा फैसानि अभाब दा बेखौनो बिथाङा बुंबावदों 4 लाख थाखा मोननानैबो मानो थांनानै थानो हायाखै मानो खस्थ' मोनदों होननानै बुंदों मानो अगदाबाव अर जोङाखै होननानै बुंदों बेथ' बिराद दुखुनांथावना खोथा ओंखायनो गबिन्द बसुमतारी नोंथांखौ जों बुंगोन नोंथाङा थाबैनो एक्स एनडिएफबिफोरनि माखासे सिगाङाव हान्थु खरायनानै निमाहा बिनांगौ आंनि बुंनाया येस गोरोन्थि जादों होननानै जोंनि सिगाङाव निमाहा बिनांगौ नङाब्ला नोंथांनि खाथियाव जोङो गोबांनिफ्राय गोबां जों आन्दालन खालामनो गोनां बाध्य जागोन